दा नुबाय जे इउपिपिएलआ मोनसे ओरैबायदि दोलो जे बिजेपिआ बिसोरखौ बिखुङाव गाखो होनानैसो बिटिसिनि माबायाव सियाराव जिरायहोदों। ओरैबायदि बिस्रा निजा सक्ति गैया माबा मोनसे मावनो, रायजोनि माबा मोनसे मावनायखौ दाबो नुनो मोनाखै आरो रायजोनिफ्राय बिसोरखौ खारखोमानायसो नुयो दा। कंग्रेसआनो जेरैबो गासिबो अल इन अल जानांगौ। प्रेसिडेन्टखौ आंखौ लाखाबाय आरो बिनिफ्राय आंनि सेकेन्डआव दा सेक्रेटारि सासे लाबाय। जोंनि फैगौ माबाया जादों मिशनारिया जादों। दा नुबाय जे बिजेपि आरो इउपिपिएल बिटिसि आन्डाराव जिहेतु सोलि আছে बेवहाय माने जेरखम आगयाखै नुदों। रायजोआ जेरखम फैगासिनो दं बिटिसिआव हाबनोबो हाया आरो बिटिसिआव खुनु दिन माने सुबेबस्था मोनाखै। गतिके एक समाव जे बिटिसिआ मा जागोन बेखौ रायजोआ मिथिखाबाय। ओंखायनो ओरैबायदि मिशन माबायाव जों माबाबाय आगन्तुक लामाखौ जों लागासिनो दङ जे एबार माने कंग्रेसआनो जेरैबो गासिबो अल इन अल जानांगौ आरो कंग्रेसआनो आवगायलांगोन होननानै आं सानो। कंग्रेसनि थांखिया जादों रायजो राजानि गांनाय उखैनायाथ' माबा हिसाब गैयै दंखायो आरो रायजोनि गांनाय उखैनायनि बिथोराव किसुमान माबा दङ डेभेलपमेन्ट दङ। जेनेबा देरनानै लामा सामा जेरखम शिक्षा दीक्षानि आरो जातिगत माने जेरखम माबा साम्प्रदायिक भाब लाबोगासिनो दं बिसोरो बे साम्प्रदायिकताखौ जों बोखारजोबगोन। जोंनि कंग्रेस माने माबाया खुनु साम्प्रदायिकतायाव गैया, खुनु जातिखौ माने उमुक जाति बेबायदि खोथा होननायाव गैया। जों ऐक्य हंगतिरे जोङो बिटिसिखौ जों आवगायलांनो थाखाय सेस्था खालामगोन। आथिखालनि बिनानै नोंथांमोना बुंनो नागिरो बे जिनिसखौथ' रायजोफ्रानो नुखाजोब्बाय, बे जिनिसखौथ' नोंथांमोनाबो नुखाबाय। गतिके बे जिनिसखौ दा बुंनांगौ खोथा गैला। मा माबाया जायाखै बे जिनिसखौ नुखाहरजोबनाय। नोंथांमोना साबेसे दिनैहाय दा जागासिनो दङ बर्थमान। दा जोङो नै सेक्रेटारि माबाया प्रेसिडेन्टखौ आंखौ लाखाबाय आरो बिनिफ्राय आंनि सेकेन्डआव दा सेक्रेटारि सासे लाबाय। दा बेवहाय लागासिनो दं दाबो, सोलिगासिनो दं दाबो। दा बे जिनिसा दाबो जोबाखै। दा नुबाय जे इउपिपिएलआ मोनसे ओरैबायदि दोलो जे बिजेपिआ बिसोरखौ बिखुङाव गाखो होनानैसो बिटिसिनि माबायाव सियाराव जिरायहोदों। गतिके ओरैबायदि बिस्रा निजा सक्ति गैया माबा मोनसे मावनो, रायजोनि माबा मोनसे मावनायखौ दाबो नुनो मोनाखै आरो रायजोनिफ्राय बिसोरखौ खारखोमानायसो नुयो दा। दा सिगां इलेक्सननि आगोलाव मा होनदोंमोन? सिगां इलेक्सननि सिगाङावथ' बिसोर गामि हाबनानै फैदोंमोन जे फर्म फिलआपखौ जों गामियावनो फिलआप खालामगोन। फर्म फिलआपखौ जों गामियावनो फिलआप खालामगोन आरो गामियावनो सोंगोन मा अभाब दङ मा गैया जों बेखौ गामियाव सोंनानै जोङो हजाय खामानि मावगोन। नोंथांमोना बिटिसिआव थांनांगौ दरखार गैया होननानै बुंदोंमोन। खिन्थु दा बिसोर मोखां नुजानो हाला बिसोरो। दा बिसोरथ' फैलारानो बिसोरो। आरो क'क्राझार माबायावथ' बिसोरनि आफादगिरियाथ' फैनानै माबादोंमोन नायोमोन न' ड्रेनखौ नायदोंमोन। दा ड्रेनखौ नायनो फैनो हायाथ' बिसोरो। दा रायजोखौनो गिनानै खारखोमायो बिसोरो। आरो बे लामा बेल दामनानै थांगासिनो दङ। दा रायजोआ बेखौ नुबाबो नुयिबादि ओरैनो नायनानै थायो। दा गतिके बेवहायनो बुजिनो मोनो जे बिसोरनिफ्राय मानसिफ्रा गोसोआ गैला। दा बेफोरखौ सिन्था खालामनानै आं नुबाय जे मोनसेल' पार्टि दंसै, जोंहा मोनसे कंग्रेस दं। बे कंग्रेसआ माने ओरैबायदि आवगायनो हागोन, बे साम्प्रदायिकता नङा। गासिबो बिटिसिनि आन्दाराव जेसेबां जाति जन'गस्ति दङ जोङो बेखौ जों आखायाव लानानै सोलिलांगोन होननानै नुनायखाय आं बिदियाव फैदों।